गैला गय बागान गायनानै मालिक जानो साननाय सिमाङा डाइरेक्ट मादाखौसो सेवगोरखायो नैबे होनबा बहा थागोन दे नायबानो जाबाय नै जाय मादा गोरलै बिलाइ गोरलै बिथराय आरो बेसो सेवगोरखायो। दिनैनिफ्राय लानानै बोसोरनैसो सिगाङावहाय नैबे मुलिखौ बाहायदोंमोन आं कन्टेक्ट प्लास आरो ओमफ्रायथ' गैया जेबो रिजाल्ट होनो हायाखै आं बेखौ नायलाबायनायाव एसे सोरखौबा बाहायनाय नुदोंमोन आरो ओमफ्राय ओरैनो बेमब्लेंसो बियो ओमफ्राय सोरबाफोर बिनिख्रुइ मोजांसिन मिन्थिगौबा कमेन्ट खालामनानै नामफोरखौ खोन्थाहरनो थाखाय खावलायनाय थाबाय आरो दा दिनैनि भिडिअ मानि सायाव जागोन होनबा थाम्बनेलाव नायना एसे मिथिखाबाय जानांगौ दा गय आबादारिफोरनि थाखाय सबसे दुखुनांथाव आरो ओरैबायदि बेराम जानानै थैगासिनो दं जोंनि जायगायावल' नङा गोबां जायगाफ्रावबो नुयो आरो बयनियावबो नुलाबायदों ओमफ्राय दा माबायदि थैनानै दं जों आं खोन्थालांगासिनो दं आं दा बेखौनो बेराम जानायखौ थैनायखौ बासि दानफायगासिनो दं आरो बिदि दानफायनानै गाराबाबो नों बिराद गाज्रि दस्रायाव बास्लायलांबाय थायो आरो ओंखायनो हायोबा जाहांखानायावनो दानफायनानै गारनाया मोजां आरो मुलिबोथ' नागिरबाबो मोनखाया मा होनगोन आरो दा बेरामजों बेबायदि जोबसावगासिनो आरो गिलुबालु गय दंमोन जोंनावबो ओरैबायदि खावसेयानो थैखाबाय 100%आव 50%आनो थैबाय आरो दा खोन्थालांगासिनो दं नायलांबाय थाबानो जाबाय आरो बेनिफ्राय चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामदो आरो लाइक कमेन्ट शेयार खालामना होबानो जाबाय आरो भिडिअखौ नायफालांबाय थादो भिडिअखौ आंजों लोगोसे आं दासिमाव 6टा 7टासो बिफां दानफायखांबाय आरो नै बेसेबां दुखुनांथाव आरो बेफोरजों समान खालामफिननोबा खमैबो 10-15 बोसोरसो नांगौ अब्लासो नायदो बेसेबां खस्थ' खालामनानै ओमफ्राय नै दा खोन्थालांगासिनो दं आं दहायसो सिगाङाव आं भिडिअआव लानाय जायासै नैबेवहाय एम्फौबो मोनदों आरो बबेबा बिफाङाव एम्फौबो मोनो एम्फौ सुन्दाय गोनांलाय दंमोन ओमफ्राय बुथारनानै गारहरबाय आङो र' बबेयाव मोनदोंमोन होनबा एसे थांना खिथाहैनि नैबेयावहाय नै मासेसो नुनायबा मिन्थिगौमोन बहाबा बिराद गिदिरबो थायो होनो खायसे नै बेहाय गोरलै दंमोन नैबे गुफुरा बेमोन आरो बिबार मावलिलायबावबायसोमोन नै गया बेसेबां दुखुनांथाव आरो ओमफ्राय ओरै नैबेखौ नुहुरदोंना बेथ' नै फिथाइयाबो मोनहां जाबायमोन बेबो मादायानो थारमाने बै बिथराय बिजौनि गोरलैयानो थैनानै ओरै गंदबबोखाबाय आरो ओमफ्राय साइड गोमो जाजोब्बाय ओमफ्राय बेजों लोगोसे नैबे फांसे आरो बेयावथ' नै लांदां नुजोब्बाय गासिबो नै बिसोरबायदि बिफां गिदिर दंजोबोमोन आरो गैला एसे सिगाङाव दानफायखांजोब्बाय आरो नै ओमफ्राय दा ओरैजाय नैबावबो फांसे दानफायबाय मा साइसनि जानानै थैयो नायदो नै गोमो जाजोबखायो आरो बेवहाय मा साइसनि जानानै थैयोथाय एम्फौ गैया एम्फौ नागिरदोंमोन आं बेबायदि रानजोबखायो आरो बिलाइयानो गिलुबालु गय बिफां दंमोन आरो जोंनियाव मा होनगोन ओमफ्राय दा सेस जाजोब्बाय बेरामजोंनो लांदां जोबसै आरो दा दानफायनांगौ गोबां दंबावो नै बै नुदोंना बियो गोबावथारसै रानख्रबजोब्बाय आरो थैनानै नैबे जाखिनि फिथौ नुदों नैबेबो सप्तासेसो सिगाङावहाय थैनानै बेखौबो दानफायखांबाय बेबो थुमब्रै जानानै दं आरो दंबावो खोन्थालांगासिनो दं आरो ओरैजाय नैबे फांसे नैबेखौ दिनै दानफायाखै मैया दानफायदों आरो बियो सानसे सिगां दानफायनायमोन नै दा बुंसै आरो एसेबां गिदिर देरनानैसो आरो बेखिनि फोथांफिननांगौआ नैबेबो नै बोरैबा साइसनि जाबोखाबाय गोमो जाखाबाय जै बिदि गोमो जाबाय आलदाखा आरो डाइरेक्ट बिदि जानायावनो सिनायखायो बासायखाया थैखायो आरो डाइरेक्ट नै बिसोरबो बेरामजोंनो थैजोबनाय बाव अनेक जा बिफां नुदों बावहाय दंजोबोमोन आरो थांनाय बोसोराव थैलाजोब्बाय बिसोरो दा दानफायनानै बिदि मुरा जाजोब्बाय आरो नै बिसोरो नैबे नै लान्थ' जोब बिजौआ नुहुरदोंना बेयावथ' गैखाला नै लांदां जाजोब्बाय बे खन्द'सेयावहाय 10टासो बिफां गैखाला बे जायगा दाबसेयावनो थाइजौआ नै जाजाथारसिगोन बिराद गोथाव बे थाइजौआ
आरो ओरैजाय नैबेबो नैबे गैखाला बेबो ओमफ्राय बेबो गैला थैनानै रानख्रुजोबनानै दं बेखौबो दानफायनांगौ दा आं सिगांथ' फांबा दानफायखांबाय आरो दा 7थासो दंबावो दानफायनांगौ आरो बोसोरसेसो सिगां अनेक दानफायबावबाय ओरैजाय नैबेहायबो दं बेखौ दाखालि सानब्रै सानबा सिगां दानफायबाय आरो नैबे बिफां फिसामोन बियो नैबेबायदि गाज्ला गायहांनाय फिथाइ थायथ'वाखैमोन आरो दा थैदोंबाबो जेनाखै आरो आं लोगोफोरनो बेसेबां थैथों थैनायाव गायनो थाखाय अलरेडि बिफां फुलिया बेसेबा बुरजा माबाना जावैनानै दंखायो आरो 300-400थासो बिफां दं आरो बेल' नङा सिगांनि भिडिअखौ जाय नायबाय थादों आंनि गय गायस्लायनाय गय गायनाय हिसाब गय फुलि दं आरो फांसे थैदों फांनै गायगोन थैनायजों जेना आरो बेसेबां बेराम जानानै थैदों इसेबां गायबाय थागोन आरो गय फिथाइफ्राबो दाबो दंजोबो लोगोफोरनि जोंनिया सिगां माखासे फानखांबाय आरो ओमफ्राय बेखौहाय गय सफारि बा मजा खालामनो जावैनो होननानै दोनदों आरो दंजोबो अबेबा मोनबायानो फिथाइजोब आरो बबेखौबा हानबाय बिसोरो दंजोबो ओमफ्राय हरै दस्रा साइडजोंबो दं आरो थैनाया बिखा खामथाव मोनखायो आरो नायबानो गैला जजोबखो नामाखै नैबे नुनाया कारेन्ट थारजोब आरो बे कारेन्टआबो चालु दंगासिनो ओमफ्राय आं नांफैयासो सानदोंमोन बेरस'लाय फैबाय नै थारा सेसखामोन खामबा जेबो जायासै दे मा जानांगौमोन खामस'नायमोनबा बे कारेन्ट थारजोब इसोरनो जेबो जायैखायसो सेसखामोनलै बेरस'लायलायबाय नै थारा आं एसे गोजानखाय नांफैया बादिसो सानदोंमोन केमेरा नांहैजोबबावसैमोन ओरै मावलिलायबावबायमोन ओमफ्राय फिथाइबो हानथ'वाखैमोन बेनिखौनो गय फिथाइया थाइसे दानख'ना नायनायनि आं माबादि सिखा लाबोबाय आं दानख'नायनि आं माबादि फिथाइ मोदोमखौथ' बासिनो हायामोन लाइट मोदामनाय बारा साइज नुवासै ओरैबायदि गुफुर साइज मोननै महरा मोदोमाबो बिगुराबो इसेबां मानि रोजा नङा मोदोमाबो गिदिरानो मोननै बिसिबां लस आरो मा होनबावगोन बेसेबां लस आरो अयथासार फिथाइ गोरलै मावलिबायमोन फिथाइया नायलाय ओमफ्राय फुराना फिथाइबो दंमोन आरो मोनबायानोमोन दा बुंसै आरो बिराद गिदिरमोन फिथाइया गैला बिफाङा हाजार लस जालायबाय बिनिफ्राय उदैखौबो एसे दानफ्रुना नायदोंमोन आङो बिबार फिथाइ माबाजोबमोन आरो नायबानो जाबाय बेसेबां फिथाइ दंमोन बिनिफ्राय दुखुनांथावसिन आरो मा दंबावो आरो लोगोफोर आं दा बिदिब्ला दिनैनि गुसुं भिडिअखौ बेयावनो दोनसै आरो दा मा बुंगोन आरो जायसो जादों बिसो मिन्थियो आरो माबायदि मोनो बेसेबां खस्थ' गायनानै इसेबां बेबायदि लस जाजोबोबा बयबो मिथिखागौ आरो माबायदि मोनो गोसोफोरखौ दा बेखौनो खावलायनो सानबाय आं सोरबाफोर बेफोरनि गय बिफां बेराम जानायनि आरो फोथांनायनि माबाफोर मोजां मुलिफोर मिन्थिबायगौबा आरो कमेन्टआव नाम लिरना हरबानो जाबाय आरो
ओमफ्रायथ' दहाय आं फार्स्ट जागायजेनायावनो मोनसे मुलि खोन्थादोंमोन कन्टाप प्लास आरो बेखौ आं आगोल बोसोरनैसो सिगाङावनो इउज खालामदोंमोन जेबो रिजाल्ट मोनाखै आरो दा जाय जाजादों मिथिखागोन आरो जोंनि एरियायावथ' बयनावबो जादोंआनो जोंनि गामियावबो गोबां जादों आरो बयनावबो बिदिनो थैलाजोब्बाय जोंनियाल' नङा खायफा जादों खायफायाव जायाखै आरो हानि प्रब्लेमबो होननो हानाय नङा बेखौ बेरामखासो आरो बियो दा दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनसै आं मोजां मोनबा लाइक कमेन्ट चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो गोजोननाय थाबाय बिनिबा भिडिअखौ जोबजासिम नायफानायनि थाखाय बाय